खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव थांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनै आं सुंद' भिडिअ लानानै फैदों नोंसोरजों सावरायनो थाखाय। गिबियाव जों सावरायगोन बिपिएफनि सीएमनि सायावनो, नैथियाव जों सावरायगोन इउपिपिएलनि सीएमनि सायाव, थामथियाव जों सावरायगोन गसाइगाव दावराव दावसिनि सायाव। बे समाव रायजो राजा नोंथांमोननोहाय आङो मोनसे भिडिअखौहाय गिबियावनो हगारग्रोनो सानदों। जाय भिडिअआ गोजाम, बे भिडिअ गोजामखौहाय ससियेल मिडियायावहाय रिपिट खालामनानै होदों। दा बेफोर बाथ्राया गासिबो नंगौ आरो बे बाथ्राखौ लानानैनो आङो दिनैनि समाव नोंसोरजों माखासे खोथा बाथ्राफोरखौहाय रायज्लायनाय जागोन। अब्ला फै जों खोनासंग्रोनि बिपिएफनि सीएमनि गोजाम भिडिअआ मा। जोंनो बड'लेण्डखौ नांगौ रायजोफोरनो, बर'फोरनो। बर'फ्रा बड'लेण्ड नङाबा ओरैनो गोजोनो जाम्बा जानांगौ। दा नोंथाङा बुंनाय जादों जे माने जोङो बड'लेण्ड मोना, बेखायनो बड'लेण्ड सोमावसारनानै लाब गैया। दुलाराय बर' फरायसा आफाद नोंथां अजथि। दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं बुंदों, बिसोरो बड'लेण्ड नामाव बेवहाय आन्दलन खालामदों, खिन्थु बेखौ लानानै राजनितिसो खालामबाय थादों बिसोरनो। बियो एथ' गिदिर जाथिनि एबसुनि प्रेसिडेन्टमोन, जाथिनि बिराद गिदिर गिदिर खोथा बुङोमोन, गामसा गानै गानै आन्दलन खालामबाय थादोंमोन। बेहा जाथिनि फारसे जुदि बेबायदि एथ' सेन्टिमेन्ट दंमारोमोनब्ला दाखालिथ' बिराद गिदिर हिस्टरिक मोनसे सानमोन, बे स्कपमोन, बेहा देखायनाय मोन्दोंमोन। सुक्तिखौ बियो गामसा गाननानै मानो खालामाखै? आच्छा, दिल्लीयाव गामसा गाननानै खालामनांगौमोन दिल्लीयाव। आरो दाखालि प्राइम मिनिस्टार फैनाय समावबो बिराद मोजां स्कपमोन, लाख लाख मानसि, ओइदिनखालि माने गामसा गाननानै लेक्सार होआखै। बेनो बिनि जाथि मोजां मोननाया, ओरैनो सायाव देखायबाय थाबा जायो। दा रायजोफोर बे भिडिअखौ जोङो खोनासङोब्ला जागायजेननायनिफ्राय लानानै जोङो बिपिएफनि सीएमखौनो बुंग्रोनांगोन। इउपिपिएलनि सीएमआथ' माब्लाबानि समावहाय बिथाङा गामसा गाननानैहाय रायजो राजाफोरजोंहाय ओंखारदेरो। नाथाय बिपिएफनि सीएम जे हाग्रामा महिलारि, बियो माब्लाबानि समावहाय बर' रायजो राजाफोरजोंहाय गामसा गाननानै ओंखारदेरफेरदोंना? माब्लाबा गामसा गाननानै दिन्थिफेरदोंना? दिनै आं नोंसोरनाव कुइसन खालामो। जाय सीएमआ बर' हारिनि जागायजेननाय सीएम, बे सीएमआ दिनैसिमबो बड'लेण्डखौहाय जानांगौ होननानैहाय खोथा बुंनाय जोङो खोनाया। जेब्लानाखि इलेक्शना सफैयो, बे समावल' सीएमआ सा साज्रांज्रां बड'लेण्डनि बाथ्रा बुंज्रावो। नैबे बाथ्राखौनो नंगौ साननानै ओमफ्राय जोंनि बर' रायजो राजाफ्रा फोथायो। नाथाय जों बयबो मिथिगौ, स्टेजआव गसंनानै दिनैसिमहालागै बिपिएफनि सीएमआ जों माब्लाबाबो बड'लेण्डखौहाय एंगारनो हाया होननानै खोथा बुंफेरनो हादोंना? जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानैहाय स्टेजआव गसंनानै माब्लाबानि समाव बुंफेरनो हादोंना बिपिएफनि सीएमआ? जुदि हादोंब्ला फोरमान हो रायजोफोर, कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहर। माब्लानि समावहाय बिपिएफनि सीएमआ गामसा गानफेरखो आरो माब्लानि समावहाय बिपिएफनि सीएमआ स्टेजआव गसंनानैहाय बिथाङा बड'लेण्ड नांगौ होननानै बुंफेरनाय? दिनै आं बेखौनो बुंनो सानदों। दिनैनि समाव जोङो सावरायगोन ना रायजो राजा नोंथांमोन? आबसुखौ लानानै खोथा बुंदों बिथाङा भिडिअआवहाय। दा आबसुखौ सैयै, आबसुखौ नायनो हायैया मोनसे पार्टिया जाहैबाय बिपिएफ पार्टी। दा बे आबसुखौ सैयैनि थाखायनो दिनैसिमबो बिपिएफनि सीएमआ आबसुजोंहाय हेंथा रायजो राजा नोंथांमोन, मोनथिबायना? दा बिनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानदों, दिनै नोंथांमोना नै मोननै सावगारिखौ नाय। बे मोननै सावगारिखौ नायोब्लाबो आन्दाज मोनगोन। दा बेनिखायनो आङो आखाइ खबनानै होनो गोसो जादों रायजोफोर, बिपिएफ सरकारखौ। बिपिएफ सरकार दावराव दावसिनि दरखार, नंगौना नङा? This is the call, guys. The rules of Tiger, BPF party. What happened today? What is the going on after 5 years in the BTC? Look, guys, everywhere, anytime, anywhere, you can see violence and violence. This is the rules of Tigers. नंगौना नङा? बिसोरो बुंदोंमोन दा, make BTC great again,
now we can see destroy BTC again नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै जों नुगासिनो दङ सिन्डिकेटनि दावराव एसटिनि दावराव BTC आवहाय गोजोननायानो गैया 5 बोसोराव माबायदिमोन BTC आवहाय दा 5 बोसोरनि उनावहाय 5 बोसोरनि उनावहाय 4 दानावनो माबायदि अबस्था नुखो नोंथांमोनालाय हा बेखौनो बुङो टाइगारनि राज रायजो राजा नोंथांमोन मिथिबाय दा आं बेनि बेलायाव बेखौबो बुंनो सानदों भलन्टियार्स फर्स आरो ट्राइबेल सुरक्षा मंच आरो बनसु दिनै भलन्टियार्स फर्सआ रायजो राजाफोरखौहाय काउन्सिल इलेक्शनाव जेरैबायदि आन्दायहोदों बेबायदि आन्दायहोनो नागिरदों जाय भलन्टियार्स फर्सनि मानसिफ्रा जों गोदानसो होननानै बुंदों बे भलन्टियार्स फर्सनि लिडारानो गोजाम रायजोफोर भलन्टियार्स फर्सआ जुदि बड'लेण्ड हास्थायमारदोंब्ला अब्ला BPF खौ मानो सापर्ट खालामदों हा रायजोफोर काउन्सिल इलेक्शनावहाय टटेलि 100आव 100% BPF पार्टिखौ सापर्ट खालामदों भलन्टियार्स फर्सआ दिनैबो जोङो नुदों इलेक्शन फैहां जानायखाय MLA इलेक्शननि सिगां रायजो राजाफोरखौहाय टफि हमहोनानै आन्दायहोनो नागिरदों भलन्टियार्स फर्स बायदिया बिटिआर एकर्डआवनो दंखायो बेयावनो फाइनेन्शियेल डाइरेक्ट फाइनेन्शियेलनि सापर्टआ बेयावनो दंखायो आरो बड'लेण्ड क्रिएट जानायनि लामायाबो बेयावनो दंखायो नाथाय बड'लेण्डखौ दिनैनि समावहाय सोरबा भलन्टियार्स फर्सआ आं लाबोनो हायो नामा जुजिदों सोरबा बनसुआ आं लाबोनो हागोन खोमा होननानै जुजिदों सोरबा UPPLआ जुजिदों सोरबा BPFआ जुजिदों सोरबा APBआ जुजिदों जों बेखौसो नुदों आं मिथिगौ पलिटिक्स पार्टिया माब्लाबाबो खौसे जानो हाया नाथाय रायजो राजाफोरनि दाबिनायखौहाय जेब्लानाखि जाफुंहोनांगौ बे समाव पलिटिक्सआ मोनसेखौनो मावनांगौ गाबोन थांबाय बनसुआ दिल्लीयाव समफोर थांलायबाय आबसुआ दिल्लीयाव आरो बिनि उनाव थांलायबाय भलन्टियार्स फर्सआ मेमोरेन्डाम हरलायबाय दिल्लीयाव दानिया फैयै आरोबाव हरबावलायबाय UPPLआ दिल्लीयाव दाना हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारा आरोबाव गोदान मोनसे नटिस हरबावलायबाय दिल्लीयाव अब्ला सोरनि नटिस फर्मखौहाय दिल्लीयावहाय एक्सेप्ट खालामगोन हा रायजोफोर मोनफ्रोमबो नटिस फर्मखौ नायो गासैबो बर' हारि मोनफ्रोमबो पार्टियानो बर'नि अब्ला सोरनि पार्टिनि नटिसखौहाय एक्सेप्ट खालामगोन जों रायजो राजाफ्राबो बुजिनांसिगोन नुवा नङा नुबोखाबाय जाय भलन्टियार्स फर्सआ जेबो खामानि मावबोनो हायाखै सा साज्रांज्रां एकर्ड खालामबोदों नैबे भलन्टियार्स फर्सआ दिनै रायजो राजाफोरखौहाय आरोबाव आन्दायहोनो नागिरदों मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन गाज्रिमोन दामोन आं जेबो नांजाया रायजोफोर मिथिबाय 2003 मायथाइयाव BTC एकर्ड जादों नै गाबोननि समावहाय BTC एकर्ड दे 10 फेब्रुवारि हा हु होनायनि खोथा दङ इलेक्शन मेनिफेस्टो होनाय मथे खोथा होनाय मथे हा हु होनायनि खोथा दङ सोरबायदिनो हा होगोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय नोंथांमोना नाय सावगारिखौहाय BTC एकर्ड तुरुन गगैखौ लानानै BTC एकर्ड खालामदों एकर्ड खालामखांनायनि उनावनो 2003 मायथाइनि ओमफ्राय 2004 मायथाइ बिनि गेजेरावनो NDPफोरखौहाय भुटाननिफ्राय होखारदों मिथिबाय दा रायजोफोर आसाम सरकार भारत सरकार आरो काउन्सिल सरकार ज' जानानैहाय NDPफोरखौ होसोदों आरो NDPफ्रा साफानि उनाव साफा जेलाव लानानै थांजादों दिनै 10-15 बोसोरनि उनावहाय NDPफ्रा जेलनिफ्राय गबोबाय दा माखासे बाखि दंबावो बिसोरनि थाखाय पलिटिक्स गेलेगासिनो दङ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दा जाय NDPआ गबाय NDPनि एकर्डनि गेजेरजोंहाय नैबेखौहाय बिसोरो सानना लासे बर' रायजो राजाफ्राबो दिनै 4 दान सरकार सालायनाय BPF पार्टिखौ बाख्नायनानैहाय रंजाखावनाय जोङो नुनो मोनदों माथो खर'आव दंमोनलाय हो बर' रायजो राजानि खर'आव अब्ला मा दं बेखौनो सानदोंना रायजो राजा नोंथांमोनना आंथ' बुंखादों जेब्लासिमहालागै UPPL पार्टिनि सिगनेटरिफ्रा साइन होआ बे रन्जन दैमारि सारा गवा मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन
गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि